Start. Begin. Start. Ram Targo. Targo. भूटान हादोरनि मोनसे समनि राष्ट्रदूत नखर मन्त्रि काउन्सिलर आथिखाल भूटान इन्डिया फ्रेन्डशिप एसोसिएशननि लेङाइ आफादगिरि रुंसारि दासु सिरिं वांदा बिथांनि जोबथा बिदाय एबा सावनाय हाबाफारि जानानै थाङो। थांनाय 14 डिसेम्बर सान खालारखालि गावनि न'नि साखाथियाव मैदेरजों गाग्लोबजानानै गोब्राब जखम जानांदोंमोन बिथाङा। अखानायै थामहिनबा 15 डिसेम्बराव बिथाङा बे संसारखौ नागारनानै रुंसारि जानानै थांनाय बिथांखौ दिनै जोबथा बिदाय होयो। बे हाबाफारियाव भारत हादोर आसाम रायजो आरो बड'लेण्डनि जानानै बाहागो लाफैदोंमोन फारियै मानगोनां मुस्रि जयन्त बसुमतारी, एमपि सेनं क'क्राझार एसटि लकसभा मुस्रि एनस कुमार बसुमतारी, आफादगिरि बिपिसिए मुस्रि पदमलोचन बसुमतारी, गोख्रों दैदेनगिरि इउपिपिएल मुस्रि बिरदाव मोसाहारि, आफादगिरि 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएल आरो बड'लेण्ड ओनसोलनि गोबां दैदेनगिरिफ्राबो बाहागो लादोंमोन। बे जोबथा बिदाय होनाय समाव सेनं क'क्राझार एसटि लकसभा बिएफनि एमपि मुस्रि जयन्त बसुमतारी आरो बिपानि गाहाय नेहाथारि दावा पेन्जर आरो दादगारि ओनसोलनि रुंसारि दासु सिरिं वांदा बिथांजों 30 बोसोर सोमोन्दो थानाय दादगारि मैनागुरि गामिनि किसान नार्जारिया दुखु मोननाय फोरमायो। गिबियावनो जोबोद गोजोन आरो दुखुजों फोरमायदों जे जोंनि भुटान हादोरनि जोंनि बर'फोरनि लोगो जोंनि चिरां बा गासै बर'लेण्डनि आरो आसामनि आरो इन्डियानि सासे मोजां जोंनि लोगो जोंनि फ्रेन्ड जोंनि गार्जेन जोंनि वेल उइसार्स दासु सिरिं वांदा बिथाङा भुटाननि सासे जोबोद सनमान गोनां सासे सुबुंमोन, मानगोनां सुबुंमोन। बिथांखौ दाख्लै 14 डिसेम्बर खालि मोनसे जाथाय जादोंमोन। बे जाथायजों बिथाङा 15 डिसेम्बर खालि रुंसारि जादों आरो दिनैहाय बिथांनि गोथै सह'खौ बिथांनि न' खाथियावनो दिनै जोबथा बिदाय होनानै सावनाय जाबाय। बे हाबाफारियाव आङो सिगाङावनो फैनो होननानै सानदोंमोनब्लाबो फैनो हायाखैमोन। दिनै जोबथा बिदायाव फैनो हानानै बिथांनि जिउमानिसिम बिथांनि सोलेरनिसिम आङो दुखुजों मोनसे आर'नाइ बावफैदों। बेयाव फैनानै आङो जोबोद गावखौनो बाहागो लानो मोननानै न'खरनि सुबुंफोरजों लोगो लाफानो मोननानै दुखुआव दुखुखौ शेयार खालामनो मोननानै आङो गोजोननाय मोनदों। जोबथा बिदायाव फैनो मोननानै जोंहा थारैनो सासे मोजां लोगो, मोजां वेल उइसार्स, सासे जोंनि गार्जेन बादि बिथांखौ जोङो खोमानानै लाबाय। जोंनि जोबोद मोजां सासे नायबारमोन बिथाङा, जे जेब्लायबो जोंखौ अनोमोन। जोंनि बिटिआर ओनसोलखौ बिथाङा जोबोद जौगाजानो लुबैयोमोन। गुबैयै बर' हारिजों खाथि सोमोन्दो लाखिनानै मोननै हादोरनि गेजेराव मोजां सोमोन्दो लाखिनो बिथाङा सानोमोन। बिथाङा इन्ड' भुटान फ्रेन्डशिपनि गिबिनि सासे आफादगिरिमोन। जोङो बिथांखौ खोमानानै जोबोद खहा जों मोनदों, आं मोनदों। बेनिखायनो बिथांनि रुंसारि जिउमाखौ जाहाथे सोरगोआव इसोरा आलो गोजोनै लाखियो, बिनि थाखाय आं इसोरनि खाथियाव आर'ज गाबबाय। न'खरनि साफ्रोमबो सुबुंनो इसोरा जाहाथे गोहो होयो, बिथांनि खाथियाव गैयैयाव जाहाथे थांनानै थानो हानाय जाहाथे गोहो बोलो होयो, आरो बेखौनो आं हास्थायदों। पहले तो मैं बहुत शुक्रगुजार हूँ कि हम लोग को बोडोलैंड टेरिटोरियल रीजन से जयंत बसुमतारी और इधर आज हम लोग का स्टेट फ्यूनरल दासु सिरिं वांदा जिसका शहीद हुआ था कुछ दिन के आगे, तो वो भी आप लोग को पता है कि दासु सिरिं वांदा एक लार्जर देन लाइफ फिगर था। वो मानता तो भूटानीज था, भूटान का नागरिक था, मगर था बेटा बोडोलैंड का, क्योंकि उसने असम और ख़ास तो बोडोलैंड, भारत का भी ख़ास तो बोडोलैंड का बहुत उस इज़्ज़त और उसका संबंध जो जोड़ता था, उससे ज़्यादा कोई नहीं जानता है। उसने इतना संबंध अच्छा जोड़ा है कि अभी जो बोडो का भाई दीदी लोग के उनको महसूस हो रहा है कि हम लोग का एक अपना खोया है। तो इतना उसका गहरा रिश्ता था
बोडोलैंड के साथ। तो हम लोग भी बहुत दुखी है कि एक हम लोग के जो पिता समान हम लोग को जो रास्ता दिखाता है, जो हम लोग का संबंध इंडो भूटान फ्रेंडशिप के लिए कितना काम करता है, वो दासू सिरिंग वांगडा जी ने कितना काम करते हैं। हम लोग बहुत दुखी है कि हमने ऐसे एक व्यक्ति को खोया है, तो ऐसे श्रीमान को खोया है, तो हम लोग बहुत दुखी है। फिर भी दुख के साथ भी तो दासू का सिर्फ एक ही इच्छा और मकसद था, वो है भारत और भूटान का बीच में जो रिश्ता है कैसे बढ़ाओ, और ख़ास तो दो देश की आदमी लोग के पीपल टू पीपल रिलेशनशिप को कैसे आगे करो, कैसे गहरा बनाओ। उस सिर्फ उसका इतना ही मकसद था। हर दिन उसका सोच था कि वो हम लोग वो जो सीमा में रहने वाला बोडो लोग के लिए क्या करूं, उनके लिए फ़ायदे के लिए क्या करूं। वो हमेशा बोलता था कि भूटान और क्या खास तो हम जो सीमा में रहता है, हम लोग का तरक्की जब होगा जब असम का तरक्की होगा। सो ओनली व्हेन प्रोग्रेस इन असम इज़ देयर देन भूटान विल प्रोग्रेस। सो इतना मानता था, इसीलिए वो खास कि हम लोग बहुत दुखी है। फिर भी आप लोग सब बहुत दूर से आज रेस्पेक्ट के लिए आए, हम बहुत खुशी और शुक्रगुजार कहना चाहता हूँ। थैंक यू। दिनै जोङो दासु सिरिंगवांगडा दिनै जोबथा दिनैहाय गारनाय जाबाय। दिनैनिफ्रायनो गैले दासु सिरिंगवांगडाया। आगोलाव जोङो दासु सिरिंगवांगडाजों आंजों 30 बोसोरसो जोङो सानैजों लेनदेना जों खामानि मावनाया सानैजोंहाय। दिनैहाय दासु सिरिंगवांगडाया जोंनि बर'नि जारिमिनखौ गासैबो मिथिजोबोमोन। दिनै मिथिनानै जोंखौहाय कयेक दिन आगे दिनै बर्डार एरियाखौहाय फुरा गिदिंजोबदों आरो जोंनि दासु सिरिंगवांगडा। ओरै माबानिफ्रायनो भैरबकुन्दनिफ्रायनो एकदम ओरैहाय माबा मा होनो जमदुवारसिम बे एरियाखौ गिदिंजोबदों आरो मिटिं लाजोबदों आरो गासैखौबो बुजायजोबदों आरो बर'खौ। दिनै बुजाय दिनैहाय मा खालामनाय आरो 10 बोसोर बायदि जों जुदि मोनोमोनब्ला बेखौहाय जोंनि बे बर्डार एलेका बिराद मोजां जागौमोन आरो बिराद माबा सानदोंमोन आरो इयो बर'नि थाखाय। बेनिखायनो दिनैहाय जोंने तकदिरानो गैया। तकदिर गैयै हिसाबाव दिनैहाय दासु सिरिंगवांगडाखौ हगार हरनांबाय। दिनैनो जोबथा बेनोसै। दिनैहाय जोङो आरोबाव जों बे दासु सिरिंगवांगडा गोमाबाय होननानै जों सिरि थागोनबो नङा। जों भुटानजों जेब्लायबो रिलेसनखौ दोनगोन आरो जों हागौमानि बेनिख्रुइ साबसिन जों रिलेसनखौ बानायगोन भुटानजोंहाय। दा आंनि बुंनाया बेनो।
됐어. 점대 고. 램 달고 달고 개줄 램 집대 램 집 램 잡들고 잡들고 두견 딸 두견 딸 램 달고 달고 램 살품고 살품고 년년 뜨소 잠들고 좋습니다. 연주 연주 그렇게 좀 해야
Kader Jamin 없어. Kader Japitan. Aşık